अयथासार अखा खैला मैला बाजारनिफ्राय थांनो मोना दाबो नै ओमफ्राय बे खैला मैला बाजारनि टार्निं लाइट दे सलार लाइट बियो अखा मोफ्लामबाथाय गोमोजोबो हनै एलाय नै नुबाय दा बेयाव मोनब्रै दङ सलारा ओमफ्राय लाइटआबो मोनब्रै होद आरो अखा गोसा मोफ्लामबाथाय लाइटना स्रोद बिदिबां गोमोरखायो आरोखि फाग्लासो बोयो ना मायोथाय एलाय हनै बे लाइटना फुरा जोंगासिनो आरो ये फुरा नै बिसिम कभार खालामफैदों बिनो ओमफ्राय जै अखा मोफ्लामबाय स्रोद गोमोरखायो आरोखि एलाय नै नुबाय दा सलारखौबो बोयोनदां नै होद फाग्लासो खाथियाव थाजानाय नङालै नोंथां ने खाथियाव थाजानाय नङा नोंथां लाइटना मोनसे दंथाय इयाव मोनब्रै दा लाइटना मोनब्रै गोमोजोबो हनै आयु माबोरै जाखोलाय अखा हाबायथाय हादाब्लियो जोंने समबार मंगलबाराव हाबा दंबावोसो 17 थारिखआव गामियावहाय सेस खासै हाबाया 17 थारिखआव ओमफ्राय नै लाइटना गोमोरखायो ओमफ्राय गुबुनाबो बेबायदि गोमोनो नामा एसे कमेन्ट बक्सजों खोन्थाहरदो अयथासार अखा अन्थाइबो गोलैदों खोलाथिंजाय आमगुरनिफ्राय लानानै बिजनि अयथासार अखा नै न'आव थांनो मोनले नै बै लाइटना स्रोदबान गोमोरखायो नै अयथासार साथायो ओङाला अखा मोफ्लामला नायदो नै गोमोरजोबखायो आरो स्रोदल' देन्जारसो उखुमफ्रावहाय सलारखौ होजालाबायनानै दोनजानाय नङा दां हनै उखुमफ्रावहाय सलारा बोयोथ' गैला हनै गोमोरजोबखायो आर्थिं दंना गैया थाइयाव आर्थिं थायोना थाया इदियावलाय आर्थिं थागोन ना थाया दङ मा होद उखुमफ्राव लागायलाबायजानाय नङा नोंथां इदिया होद बियारा बिसास मोनलाय लाङालै आं खिन्थु गासैबो बाहायगौनि खोथा आरो दा मथा मथि बेबायदि लाइटना हनै कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थाहरदो सलारफ्रा बेबायदि लागायजायोना लागायजाया हनै स्रोदबां गोमोरदों माथो नै अखा मोफ्लामनाया गोसा एसे जाबायथाय स्रोद गोमोरबायबो आरो इयो बे हासिं जोङो हासिं गोमोनो आरो इयो अटामेटिक जोंखायो सलारा मोनब्रैना बेसेबांबा दं गिदिर गिदिर टार्निंआव गायदों खैला मैलायाव अयथासार अखा नै खैला मैला बाजाराव दं दाबो ना बाजाराव नै ना लाबाय बेथ' लाइटना माबासो नालाय बेटारिनिसो लाइट नै इयो ना लाबाय ओमफ्राय दाबो न'आव थांनो मोना नै अयथासार अखा ओमफ्राय हनै बे सलारखौ नुथोंदों आरो अयथासार अखा मोफ्लामबाथाय स्रोदल' गोमोरखायो एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो रायजोफोर माबायदि जायो